नंगौ दिनैबो 44 गुबुन पार्टिनिफ्राय 44 जन दिनैबो जयेन जाफैदों आरो खोब मोजां मोनदां डेम'क्रेसि कान्ट्रियावहाय सोरनिबा बबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोननानै गुबुन दोलोनिफ्राय फैनाय बियो नियमखा बुंनो थाङोबा दिनैनि नङा गोदोनिफ्रायनो जाफ्लेबाय थाग्राखा ओंखायनो दिनै जोंनि UPPL दोलोखौ एबा प्रमद बर' सारनि दैदेननाय जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै 44 सुबुंफोरा दिनै जोंजों जयेन जाफैदों आरो बिथांमोना गावसोरनो जोंखौ हांख्रायनानै जोंजों जयेन जानो गोसो जानानै दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों ओंखायनो आं बिथांमोनखौ गोसो जानानै फैनायनि थाखाय आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आं बावहरबाय। सिगांनि सरकारा बिथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय मोनसे खामानि मावना होआखै नामा सार जिहेतु दिनै UPPL गोबां जौगान जाफैगासिनो दं नोंथांनि नोजोरथिनायाव बेखौ बिथांमोनहा आंनिफ्राय साबसिन मिथिसिगोन मानि थाखाय बिथांमोनहा सिगांनि जानाखि गावसोर थाखानाय पार्टिखौ गारनानै दिनै गोदान जोंनि पार्टियावहाय जयेन जाफैदों बेखौ बिथांमोना जोंनिफ्राय साबसिन मिथिगोन आरो निसय थानो हागौ गोसोआव बेबायदि माबा मोनसे खुद्रिनाय एबा नांगौबायदि बिथांमोननि साननाया मोनसेबो जाफुङैनि थाखाय दिनै जोंनि सरकाराव फैदों फारसेथिं साननो थाङोबा नंगौ दिनैनि जानाखि Btr सरख रआव प्रमद बर' सारनि जानाखि दैदेननाय बे दैदेननायाव गासिबो हारिखौ बासियालासिनो गावजों गाव जोङो मोनसे न'खरनि बायदि सोलिलायनायनि जानाखि परिबेस लाबोदों आरो गावजों गाव अननायनि जानाखि मोनसे जोंनि गेजेराव दिनै बार बारदों बे बार बारनाया बास्तबै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय एबा बिथांनि नाजानायानो जादों होननानै पाब्लिकफ्रा बयबो दिनै सिन्था खालामनानै जोंजों जगदान जाफैदों। बिनि सिगां UPPL दोलोनि माखासे पार्टिनि जे सोद्रोमाफोरा नैबे इलेक्सननि सिगां सिगां जोबस्रांगोन नामा सार जिहेतु नैबे बियाबाव बेखौथ' बुंनानै लानो हाला एबा बुंनाय नङा बिथांमोना मा आदर्शजों मा मावदों बे बिथांमोननि खामानि जोंहा जोंनि जानाखि आदर्शजों जों मावगासिनो दं बे मावनायखौ दिनै गोबां गुबुन पार्टिनि सुबुंफोरा एबा बिथांमोननि जानाखि सापर्टारफोरा जोंजों दिनैहाय जोंखौ मोजां मोननानै फैदों बे खोथाया सैथो सियालमारि ओनसोलनिफ्राय 11 जन लाइमोनफोर फैदों बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथे सिगां 18 थारिख ना माबा थारिखआव बिथांमोना BPPआव जयेन जाहैदोंमोन जयेन जाखांनायनि उनावहाय बिथांमोना गावसोरखौहायनो माबा मोनसे भुल जानाय बायदि मोनदों होननानै बिथांमोना बुंदों ओंखायनो दिनैहाय जोंजों थाफैफिननो थाखाय बिथांमोना दिनै फैफिनबाय दा जोङो गोसो गोरबै बिथांमोनखौ बोजबना लाबाय आरो लोगोसे जोंनि बे सेरफांगुरि नैबे नाराबारि ओनसोलनिनो जोंनि माखासे राजबंसि आइमामोनजों लोगोसे बिसोरनि जायनाखि गारजेनफोर दंमोन बे जायगायाव आरो BPPआव बिथांमोना मोजां रोखोम सापर्ट होनानै खामानि मावबोदोंमोन होननानै खिन्थादों दिनै जोंनि दोलोखौ बिथांमोना आरो साबसिन होननानै बासिनानै लाबाय आरो लानायनि थाखाय दिनै बिथांमोना जोंजों जयेन जाफैदों। नोंथांनि मेन उद्देश्यआ मा जिहेतु नैबे बियाबाव नोंथां जे UPPL दोलोआव जगदान जानाय लोगो लोगो गोबां रायजो राजाफोरा नोंथांजों लोगोसे फैगासिनो खिथु खिथु मा फोरमायगोन सार आंनि उद्देश्यआ मोनसेल' दिनैनि जानाखि गभर्नमेन्टआव मोनसे सान्थि परिबेस फैदों बे सान्थि परिबेसावनो आंबो थाफानानै आरो बांसिन सान्थि खालामबावनायनि उद्देश्य लानानै आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव बांसिन जौगानायनि हाबाफारि लानानै जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै थांनानै थानो हायो आरो गावजों गाव मोनसे अनलायनाय परिबेसखौ जोंनि बे बियाबाव दोनलायबाय थायो बेखौनो आङो बिथाबोदों आरो बेखौ बिथाबोनानै दिनै आङो समाजनि थाखाय खामानि मावनो होननानै जे दिनसिम ओंखारबोदोंमोन आङो मानब सेवा संघनि उनावहाय आं दिनै UPPL दोलोआव जयेन जादोंमोन जयेन जाखांनायनि जायनाखि उद्देश्य बैबारावबो आङो बुंखादोंमोन जे आङो मानब सेवा संघआव थानानै जेसेबां खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन खामानि आङो सरकाराव थानाय जानाखि UPPL पार्टि एबा जोंनि Btr गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि दारै आङो पाब्लिकफोरखौ गोबां सेवा खालामनो गोसो जादों आरो बे थांखिखौ लानानै दिनै आङो बेबायदिसिम आंनि जानाखि पलिटिकेल जार्नि बे पलिटिकेल जार्निखौ आं स्टार्ट खालामनानै दिनै बिदिसिम सफैगासिनो दं। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय
कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथामेटिक्स सेन्टारनि जोहै मसलफोराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।